NDFB factions, which have signed a peace treaty with the government on Monday, will give up arms as part of the agreement of the Bodo Accord. This will be the second surrender ceremony in the state this month. Further, as per the peace accord, 1,500 crore rupees financial package in the next 3 years will be given for the development of the Bodoland Territorial region. Hello, Rajya. Yes, we want to know everything about this 1,500 crore rupees, a special package for BTR. बे फैसा बहा थांखो बबे प्रजेक्टखौ मावखो जों बे फैसाजोंलाय फैसाखौ मोनदोंना मोनाखै मोनाखैबो जानो हागौ ओके सेन्ट्रेलनिफ्राय 750 crore स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय 750 crore हिउज मानि फैसाखौ मोनदोंथ' मोनदोंबा जों जोंनि गभर्नमेन्टआ बिटिआरआ बबाव बाहायखो मा प्रजेक्ट खालामखो जोंनि बे क्वेश्चन्स बे सोंलुफोरखौ मिथिनोब्ला we'll have to go to Delhi. जों दिल्लीयाव थांनांगौ चलो नैबे बिथाङानो नोंथांमोना सिनायखागौ श्री रेंगारा नार्जारी बिथाङानो दिल्लीयाव पार्लियामेन्टआव बे कुइसनफोरखौ सोंदों बे बिथांनि सोंनायावनो जोङो माखासे आन्सार मोनदों okay we should be very grateful to this person let us see what are the questions आरो बे कुइसनफोरनि रिप्लाइआ मा मोनामोन बेखौ नायलांनो बेखौ नायबानो जों बुजिगोन 1,500 crore फैसाया राङा बबाव थांखो दैयाव थांखो ना जों गाहायाव बिटिआर गभर्नमेन्टआ मोजाङै खामानियाव बाहायखो होमबासो जों मिथिगोन अलराइट नैबेनो जाहैबाय श्री रेंगारा नार्जारीनि कुइसन सोंथिफोर आरो बिथाङा मिनिस्टार अफ डेभेलपमेन्ट अफ नर्थ इस्टार्न रिजनखौ कुइसन खालामदों बे कुइसनफोरखौ बे मिनिस्टारानो हरदों नाम्बार 1आवनो जाहैदों बिटिआरनि 1,500 crore पेकेजखौ बाहायनो थाखाय प्रजेक्ट प्रपोजाल मोनदोंना मोनाखै मोनदोंबा बेनि डिटेल इनफरमेसन नांगौ बेनिफ्राय सेंक्सन जादोंबा रिलिज जादोंबा बेनि प्रजेक्ट डिटेल्सफोरखौ नांगौ बेसेबां सेंक्सन जाखो बेसेबां रिलिज जाखो बेनि टोटल डिटेल इनफरमेसनखौ नांगौ नोंथांमोनहा फरायनानै नायदो आं इंलिशनिखौ फरायला अलराइट लेट अस मुभ अन नैबेनो जाहैबाय मिनिस्टारनि रिप्लाइ डक्टर सुकान्त मजुमदारनि रिप्लाइ बिथाङा मिनिस्टार अफ स्टेट्स of the Ministry of Development of North Eastern Region. नोंथांमोना फरायदो बेखौ आं सामारिखौ होनि ओके आं सामारि नैबेनो जाहैबाय मिनिस्टार हरनाय रिप्लाइनि सामारि as on 12 December 2024 720.99 crore-नि project proposal मोनबाय होननानै बिथाङा बुंदों बे जाहैबाय सेंट्रेल गभर्नमेन्टनि कन्ट्रिबिउसन स्टेट गभर्नमेन्टनि नङा दे आउट अफ 720.99 crore 62.79 crore-नि प्रजेक्टआ सेंक्सन जाबाय बेवहाय मोनथाम प्रजेक्ट्स दं आरोबाव 11 प्रजेक्ट्सआ आन्डार प्रसेसिं बेनि भेलुआनो जाहैदों 658.20 crore गुड भेरि गुड दैट मीन्स 14 projects pipeline दं 14 projectआ execute जागोन pipeline दं execution जायाखै जागोन होननानै बुंदों this is a very good news now regarding Assam government contribution नि सोमोन्दै बिथांमोना जेबो बुङाखै बिथांमोनाव इनफरमेशन गैया ओके बेनो जाबाय सामारि नैबेनो जाहैबाय रिप्लाइनि लास्ट लाइन no fund has been released in respect of sanctioned projects under BTC 2020 package as no demand request for funds has been submitted by the state government of Assam till 12 December 2024. I'm shocked. मोनसेबो project जायाखै 5 years gone 5 years आवबो बोसोरावबो मोनसेबो project मावनो हायामोनबा आरो मा project मावगोन I'm really surprised to see this response नोंथाङा मा सानो
comment section आव लिरना हरदो आसाम गभर्नमेन्टनि contribution जों मावनाय प्रजेक्टफोरखौ मिथियोबा comment section आव लिरनानै हरदो This is not good. नैबेनि जाहैबाय impact of project delay. प्रजेक्टखौ timely मावाबा मा खहा जायो बेनि मोनसे illustration. जोंहा मोननै रोखोमनि खहा जायो. मोनसेया जाहैदों money value devaluation. फैसाया खमायलाङोना फैसानि भेलुआ खमायलाङो बेनिफ्राय मोनसेया जादों project cost escalation. प्रजेक्टनि कस्टआ बारायो मानो इनफ्लेसन दं 5.5% इनफ्लेसन लायोबा 5% निबो बारा जायो इन्डियायाव ओके इनफ्लेसन रेटआ 5% नि बारा जायो होमबाबो आं 5% लानानै बेखौ आं बेहाय इलास्ट्रेशन होदों नोंथांमोना बे टेबलखौ नाय 2020 आव जोङो जुदि 750 crore मोनदोंबा हमनानै लादों मोनदों 750 crore बेनिफ्राय बे फैसाखौ बाहायाखैबा 2025 आव मा जागोन बेनि भेलुआ only 580.34 crore जागोन That means we are losing 169.66 crore भेलुआ खम जादों आं सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि डाटाखौल' लादों स्टेट गभर्नमेन्टनि डाटाखौ लायाखै स्टेट गभर्नमेन्टनि डाटाखौ आं मिथिया बिसोरो बेसेबां फैसा होखो मा मा प्रजेक्ट मावखो बेनि इनफरमेसन आंनाव गैया नोंथांमोनहा मिथियोबा कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हरदो माखासे प्रजेक्ट मावबाय खोमा आंहा खिन्थु इनफरमेसन गैया अलराइट so 750 crore in 2020 has become 580 crore 580.34 crore in 2025 मानोना फैसाखौ सिफियाव लानानै जों गिदिंगासिनो दं मावाखै जेबो प्रजेक्ट मावाखै so we have incurred this loss of 169.66 crore बेयो मोनसेया नै project cost escalation project मावनोबा जोंनो मानसि नांगौना लेबार नांगौ मेटेरियल जैसे सिमेन्ट लहा बायदिसिना मेटेरियल नांगौना बेनि दामाथ' बारायो because of the inflation बारायबाय 2020 आव जाय प्रजेक्टखौ जों 750 crore नि मावनो हायोमोन 2025 आव बे प्रजेक्टखौ जोङो 957.21 crore होनांगोन होमबासो बे प्रजेक्टखौ जों मावनो हागोन huge right this is a huge central government or state government okay we are in dilemma now where we have lost some amount good amount we have lost बे फैसाखौ लानानै जों स्कुल कलेजेस लुनो हाला एलपि स्कुल मोजां लुनो हायोमोन मोजां लामा बानायनो हायोमोन मानो हानाय It's a very big impact guys let us think through this BTR government should be efficient much more efficient at the current level जाय लेभेलाव बिसोरो खामानि मावो बेनि आरो गोजौसिनाव efficiency they have to increase the efficiency that is the meaning of this guys all right anyways I hope BTR will do a good job in future प्रजेक्टफोरखौ टाइमलि कमप्लिट खालामगोन होननानै आं आसा खालामो जों बयबो आसा खालामो मानोना बियो जोंनि थाखाय मोजां so that we don't make any loss दिनैनि भिडिअखौ बेहायनो फोजोबनाय जाबाय इयुनाव गोदान टपिक लानानै भिडिअ लाबोबावगोन we'll meet then until then bye take care